हेलो रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिनना थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदानै मोनसे ब्लग लाबोनो नाजालायबाय थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै नैया लोगो थिखांना लाबाय जोंनिया अमल बर'खौ जों दायो गारियाव जुदि थांगासिनो दोङो मा जायगा थांनो दाबो नोंथांमोननि सेराव फोरमायथ'वा दायो जुदि जायगाखौ नुहैब्ला मोनहैब्ला नोंथांमोननि सेराव आङो जायगाखौ फोरमायनो हागोन जोङो दा जोंनिया नै अमल बर'आ मा बुंनायदों खुलुमबाय बिथांनावबो जोबोर जों फैदों बेरायनो थाखाय दा बहा थांनाय जायो नायनोसै जों दा गारियाव माने साबार खालामबादो थांना नायनानै निश्चय माबा मोनसे मोजां जायगा नुयोब्ला जायगाखौ दिन्थिगोन बे मोखां बिजाबनि गेजेरजों गोजोनथों इथिंबो दङ मेडाम खायसे जिराद दं बेहायबो खुलुमबाय जों गासैबो दायो थांगासिनो दोङो दिनै रबिबार माने सम मोनदों बे समाव दिनै दान्दिसे समनि थाखाय बेरायनांसै आरो नामा थांलायनोसै एसे नायना फैलायनोसै रायजोफोर नोंथांमोनाबो जोंजों नायफाबानो जाबाय जोंबो जेसेबां दिन्थिलांनो नाजालांसै पाम्प गैया गारिया पाम्प खमिदो गैया धीरासा सालायदो जोंनिया हसिना पाम्प मोनदो पाम्पआ खम दं जोंना गारिया समायना नैया जायगाखौ नायहर नोंथांमोना बागान गेजेर गेजेर मोजां नांदो मा खबर मोजां माबायदि नांदो बरिया गिदिंनानै मोजां नांदो साइडआ एकदम मोजां बिराद गिदिर साइड नैया टि गार्डेन दोङो किबा किबि दोङो बहुत दोङो बिराद दंफां लाइफां दोङो मोजां जायगा ओइ नै तिरासाफोरा सालायबाय खुलुमबाय माबायदि नांदो फैनानै माबायदि नांदो माबायदि नांदो मोजां मोनदों न साइड सिनफोरा मोजां ओइ बेखौ बबाव लांनोलै बाबु बबाव लांनो न'आव लांनो हा बेखौ फानगोन नामा हा नेट नाय मा नाम नोंनिया मा नाम न' खाथिनि ना बाबु ओइ मा रायलायालै बर' रोङा नामा नों बर' नङा नङा हा बर' नङा होमबालाय मा सिरिसो थाबाय थायोलै औ बरिया नांदोंलै इयोलै बरिया ए हाजोनिफ्राय बायनाय न नैबे हाजोनिफ्राय फैजोबनाय नैबे माने दंफांफोरा बिथांमोना माने बरियासो जाबना न' लांदो नैया नोंसोर ओरै थिखांबाय थायोना माने ट्रेक्टरजों बेनोथ' थिगैनो दोङो बरिया ओरै थास्लायस्लाय कमिटि होनाया फैसा सैसा नांगोन नामा हा नाङा न' बिराद बरिया जोंनिया बर'नि खाद्य सावथालनि खाद्य अमा फिसा मा नाम बेखौ खनसे खिथिनालाय नै खिथिना खनसे अमाखौ माबा अमाखौ ओइया एन्जर सेरेबजों लोंगोन ना जागोन ना मादोलै आदाया मालाय एन्जर सावबाय हादोलै बरियासो बे दंफां सिङाव मोनदो जां एन्जरखौ बन सिङाव मोनदोलै बन सिङाव थानायखाय बरियासो माला नैया सावनानै दांना होसिगोन दा न' बरियासो दांना होनोसैलै जेफोर जों दायो जायगानि मुंखौ खिथानोसै बेनो जाबाय बगामाथियाव मानो होनना बुङोब्ला जोंथ' खिथिनो थाखाय फैबाय थायो नालाय थेवबो दिनैबा आरो खेबसेबाव जों फैलायबाय मानो होनबा बिथां जोंनिया आरो जोंनिया बगामाथि नुवाखैमोन दिनै बिथांखौ जों खिथिनो लाबोबाय बगामाथि न' मोजां नांबायना नायनानै
मोजां ओइया एकदम मोजां इनि ओइले ट्रेक्टरा साखाथि नांथायदो जोङो बेरायबाय थालायबाय बगामाथियाव बेरायबाय थानानै जों दायो बारा सम थाया मानोना दैया नैया बिराद आवाज जादों आरो बिराद माने जों खानसे बासना फैदों आरो बिराद बासना फैदों बिराद माने मोनामहांदों কি বস্তু দে বল দে হাবি আমি কেন যাও नैया आबैया थास' आथिं सायखाना लाबोदों थास' आथिं नैबे थास' आथिंखौ आङो लाङा नोंनो आं थेवबो आं 20 थाखा ओरैनो होना लांगोन आं दै नोंनो आं 20 थाखा ओरैनो होगोन नोंनियालाय 10 थाखा दे लागोन दे आं मोनसे ओइदो लसन फानलुआ बेसेबां बानलुआ 30 थाखा पुवा आंनो फानलुखौथ' नाङा नैखो दे आंनो नांगौ नों थास' आथिं फानबाय थायो बैयावबो खानानै नोंनो आं ओरैनो 50 थाखा फैसा होबाय दे नैया ला नांलाय आंनो बेंखौ दे न'आव मुखिनियाव न' सिगाङाव दे 50 थाखा ओरैनो होबाय बाबुनिया बेसेबां नैबे 10 थाखा ललि नायथ' दे मोननै हरो मोनथां आंनो टप्ला मोननै हर टप्ला दुता ल'आ 20 थाखा बायनाया दे मोननै लाबायना दे बेखौ नों 50 थाखा नोंना ओरैनो होबाय बेखौ नांगोन न' लांना जायो फानबाय जाबाय दे जै आफा बोराइ बाथौ सानना जोबोद मोजां नांदों नैया आफा बोराइ बाथौनि सेराव मोनसिंसिं बोराइनि सेराव जोङो गासैबो गसाइनि अननाय जाहाथे जों गासैबो मोजाङै थायो जै बोराइ बाथौ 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 बेयो जोंनि मोनसिंसिं बोराइ मोनसिंसिं बोराइ जोंनि बोराइ बाथौनि औ बेफोर जोंनि बेफोरो सबिफोरा जोंनि बे जोंनि हारिनि माबायदि जों सिजौखौ माबोरै गायनायखौ जों माबोरै फालिदों जों जोंनि बर' माहारिया माबायदि संसार जाबोदोंमोन आगोलो बेफोरखौ हयथ' एसे बेहाय बेरखांहोदों आं बारा मिथियाखै थेवबो बेबायदि सानदों आरो बेबायदिनो हयथ' बिथांमोना जोंनि बर' माहारिया माबायदि संसार जाबोदों बा माबायदि आगोलनि जोंनि बाथौखौ माबायदि सिबिबोदों बेफोरखौनो माने बेहाय मोनसे आखिनानै बा माने सावगारि महरै माने बेहाय बेरखांहोदों आरो बेबायदिनो जुदि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना गावनि सानना आंखौ निमाहा होब्लानो जाबाय आं बे सावगारिनि सोमोन्दैखौ आं नोंथांमोननि सेराव एसे माने बुंदों माबायदि गायनाय माबायदि फुजिनाय बेखौ हयथ' दिन्थिदो जुदि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला रायजोफ्रा नोंथांमोना गावनि साननानै जाहाथे आंखौ निमाहा होयो मानसिं होननाय नङा मानसिं बोराइ जोंनि बाथौ धोरोमाव रायलायोथ' मानसिं बोराइ जों दा जिथु सेन्ट्रेल बाथौआनो जा आनसलिकआनो जा डिस्ट्रिक्टआनो जा जोबोद मोजां नांदों फैनानै नाङाखै जोबोद मोजां आरो सायाव दंबावोमोन बुद्ध मन्दिर नामा खिन्थु बिराद गोजौ बिराद जों दा बेहाय थांनो बाबाय नोंथांमोननि सेराव आं दिन्थिलिया आगोलबो आं दिन्थिखांबाय सायाव खेबनै खेबथामसो खिथिबाय दायो खिन्थु दिनै थांथ'लिया दिनै ओरैनो गाहायावनो बेरायहैबाय आरो गैयाबा बाहेराव जानांगौमोन बाङालिफोर जायोनोथ' दङ मोनसे अमा सावनाय बेसेबां गोलैया अमाया 100 थाखा दरबा अमाया 100 थाङो जाया नोंथ' अमा जाखाया बा
बेयाव अमा सावनाय दाउ सावनाय मोनजागोन